Ơi, nó sẽ mang em đi hả? Hả? Mang mùng, nó phải đi mùng à mang mùng. Mùng. Đây. लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोननै गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। गिबियावनो दङ एमबी प्रेजेन्ट बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथुराज बर' रिया बिथांमोनखौ। आरो बिथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै जेबो इनफरमेसन होनानै होथ'वाखै। आंनि मोनदांथियाव हायना हायना 2 एबा हायना हायना नैथि खोन्दोबो जानो हागौ, बाट बियो सियर नङा दे लोगोफोर। आरो जेखियानो जाया मानो नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ एमबी प्रेजेन्ट चेनेलाव नुनो मोनगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ नोंथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों हगारजानाय संदान आबुं बर' सावथुननि लास्ट पार्ट 14 एबा एपिसड 14 खौ गोबाङानो नायखांबाय जानो हागौ। बिथांमोना मैया लास्ट पार्ट एबा लास्ट एपिसडखौ हगारनानै होबाय। दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो बे लास्ट एपिसड एबा लास्ट पार्टखौ नायाखैब्ला बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो। आरो नोंथांमोना बे संदान सावथुनखौ फार्स्टनिफ्राय नायफिननो गोसोब्ला साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन। मानो होनोब्ला नोंथांमोना पार्ट बाय पार्टसो नायदोंमोन नालाय। दा बिथांमोना बे संदान सावथुननि फुल मुभिखौ मोनसे पार्टआवनो एबा मोनसे डिशआवनो खेबसेयैनो साननैसोनि उनावनो हगारनो हासिगौ। नोंथांमोना सोरबाफोर जुदि गुदिनिफ्राय नायफिननो गोसोब्ला साननैसो उनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बर'नि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।